खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि नैबे देबोरगावआव नैबे जाहैबाय देबोरगावनि साखाथियाव नांजाबना थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्ट्रि बेवहाय जा बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावबोदों बिथांमोननि मुङै बेवहाय 1605 टम्सफोरखौ बेवहाय दोननाय जादों बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्ट्रि बुङोबा बड'लेण्डआव जा बिथांमोना रुंसारि जादोंमोन बिथांमोननि बेखौ गोथैसालि बा गोथै न' बुंनांगोन बेवहाय थांनाय 1987 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइसिम जा बिथांमोना बड'लेण्डनि मुङाव गावनि आगोमा जिउखौ बावबोदोंमोन बिथांमोननि गासै बेवहाय फिसा फिसा टम्बफोरा दङ फारियै बेवहाय खम समनि गेजेरावनो बड'लेण्ड दाबिनायाव मुंख्लं जानाय सुजित नार्जारी बिथांमोननि फारियै बेवहाय गासै टम्बफोरा दङ नोंथांमोननो दिनै बेनि गासै नुथायखौ दिन्थिनो नाजागोन लोगोसे बेयो देबोरगावनि जा क'क्राझाराव हाबलांनाय मेन लामा बेयावनो नांजाबना दङ आरो आं मिथिनायाव गासै 45निफ्राय 50 बिगानि गेजेराव बे देबोरगावनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्ट्रिया गोसारनानै दङ आं मेन गेटनि जोहै नैबे समाव बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्ट्रिनि सिङाव हाबबोबाय बावलांबाय बिथांमोननि मुङै बेवहाय गासै माने बड'लेण्डनि मार्टियार्स सेमेन्ट्रि डेट मिन्स बड'लेण्डनि जा जांख्रिथायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरनि नैबे गोथै न' गोथैफोरनि न' बा गोथै हाखर बेखौ बुंनाय जादों बेवहाय जोबोर साखाथियावनो बे क'क्राझार मेन टाउनसिम थांलाय फैलाय जानाय लामानि साखाथियावनो आरो बेनि साखाथियाव नांजाबनानै दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिया नोंथांमोना थोंजोङै कारिगावनिफ्राय गासै 13 किल'मिटारसनि गेजेराव बे जायगासिम सफैनो हायो बेवहाय नोंथांमोना नायफैनांगौ मानो होनब्ला बर'नि जा हारिनि थाखाय जा बिथांमोना सेन्टिमेन्टेलि गावनि जिउखौ आगोमा जिउखौ फोजोबस्रांनानै लादों गावनि बर' हारिनि राव हारिमु थामोन्थानि थाखाय लोगोसे उदां मोनसे रायजोनि थाखाय बिथांमोननि नैबेयाव मोजाङै मोनसे गोथै न'खरखौ खालामनानै दोननाय जादों आं नोंथांमोननो सिगांथिं थांनानै दिन्थिगोन बेवहाय गासै 1605 मार्टियार्स बिथांमोननि फिसा फिसा गोथै हाखर दङ बेफोरनि गासै नुथायखौबो दिन्थिगोन गासै मुंख्लं बिथांमोननि मुङाव हमेज खालामनानै दोननाय जादों नोंथांमोना गेटनिफ्राय हाबबोनानैनो बे हमेजनि नुथायखौ नुगोन लोगोसे सोरगिदिं नैबे समाव बिबार बागानजों बेखौ बुंफबनानै दोनदों मुंख्लंफोरनि फिसा फिसा गोथै हाखरखौ बेबायदि खालामना दोननाय जादों लोगोसे बेयो गासै 50 बिगा गुवार एरियायाव गोसारनानै दङ आरो 1605 गासै मुंख्लं बिथांमोननि फिसा फिसा गोथै हाखरखौ बेवहाय खालामनानै नुनो मोन्दों नोंथांमोना बेवहाय नुदों मार्टियार्स बिमुं होनानै बिथांमोननि फिसा फिसा गोथै हाखरफोरखौ बेबायदि खालामना दोननायफोरखौ नुनो मोन्दों आइजो माहारिनि गिबि मुंख्लं बिथाङानो जाहैबाय हेलेना बसुमतारी लोगोसे बिथांनि मुङाव बे मुसुखाखौ खालामना दोननाय जादों लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बिथांनि गासै थंखौ बेवहाय खालामनानै दोननाय जादों बेबायदिनो गासै 10टा बेवहाय मुसुखाफोरखौ खालामनानै दोननाय जादों लोगोसे बेवहाय 1605 मुंख्लं बिथांमोननि मुङै फिसा फिसा गोथै हाखरखौ खालामनानै दोननाय जादों बेबायदिनो नोंथांमोना बे जायगायाव बेरायफैयोब्ला थारैनो गोसोखौ मोनसे बोलो मोनखाङो इन्सपिरेसन मोनखाङो मानो होनब्ला बै समावनो गावनि बर' हारिनि राव हारिमु लोगोसे उदां मोनसे रायजो बिनानै बिथांमोना आगोमा जिउखौ बांलांदोंमोन नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों सुजित नार्जारी बिथाङा जोबोर खम समनि गेजेरावनो गावनि आगोमा जिउखौ बड'लेण्ड दाबिनायनि मुङाव बावसोमलांदोंमोन बिथाङानो जाहैबाय सुजित नार्जारी बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाथिपारा क'क्राझारनि बिथाङा
बेवहाय गासै मार्टियार्सफोरनि मुंख्लं जा टम्ब बेखौ मोननै साइडथिं दोननाय जादों। आं बावैसो दिन्थिनाय नोंथांमोननो बे मोनसे सानजा साइडथिंजायमोन आरो नैबेथिंजाय सोनाब साइडथिंजायबो बेवहाय मुंख्लं बिथांमोननि जा फिसा फिसा टम्ब गोथै हाखर बेखौ बेवहाय खालामना दोनदों। स' नैबे समाव नुथाया जोबोर मोजां, मानो होनब्ला बेखौ मार्टियार्स सिमेट्रिनि मुङाव दोनदोंब्लाबो बेवहाय बेरायफैनो थाखाय बा बिनि मिथिंगायारि नुथायखौ मोजां नुनो थाखाय बेवहाय गोबां बिबारफोरखौ गायना दोनदों आरो नैबे समाव बिबारफोरा बारनायजों थारैनो बेखौ जोबोर समायना नुनो मोनदों। स' नैबे जाहैबाय सोनाब फारसेथिं थानाय मुंख्लंफोरनि मुङाव मार्टियार्स फिसा फिसा टम्ब। स' बेबायदिनो गासै एरियाफ्राव बेवहाय मुंख्लंफोरनि थाखाय बेवहाय जायगाखौ होनाय जादों। स' नोंथांमोना बे जायगाथिं बेरायफैयोब्ला गोसोखौ थारैनो गोजोननाय मोनगोन, मानो होनब्ला जोंनि मुंख्लं बिथांमोननि गासै मुं फारिलाइफोरखौ नैबेबायदि मोनसे जायगायाव दोननाया थारैनो गोग्गाथाव। लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ बेवहाय खालामना दोनदों। लोगोसे बिथांनि फबनाय जायगाया जोंनि क'क्राझार जिल्लानिनो दतमानि थुलुंगाफुरियाव। बावैसो सिगां नोंथांमोननो ब्लग भिडिअनि जोहै आं थुलुंगाफुरिनि भिडिअखौ दिन्थिखादोंमोन। लोगोसे बेवहायबो बिथांमोनाबो बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जालांनायनि थाखाय बिथांमोननि मुसुखाफोरखौ बेवहाय दोननाय जादों। स' नोंथांमोना नुबाय थानाय बिथाङानो जाहैबाय जोंनि बर'नि आगोमा बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म। सुबुंथिनि थान्दै बिमुं मोननाय बिथां बिनेस्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौबो नैबे बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियाव दोननाय जादों। बिथाङा सुबुंथिनि थान्दै बिमुं मोनदोंमोन। स' बेबायदिनो बेवहाय गासै बर'नि आगोमा मुंख्लं बिथांमोननि गासै फारिलाइखौ बा बिथांमोननि गोथै हाखरखौ बा मुसुखाखौ बेवहाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रि बिमुङै बेवहाय संरैखा खालामनानै दोनदों। बेनो जोंनि थाखाय मोनसे जारिमिन, मानो होनब्ला गोबां जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर जा बिथांमोना नैबे समाव सोलोंथाइ लाफुदों, बेनि जोहै गोबां हारिनि जारिमिनफोरखौ बा गुमुरखौ मोनफुंनो हायो। स' नैबे ब्लग भिडिअनि जोहै आं नोंथांमोनखौ खावलायगोन, सम मोनोब्ला नोंथांमोना बे जायगासिम बेरायफै। थारैनो बेफोरो जोंनि थाखाय मोनसे सोमोनांथाव बा गोग्गाथाव मोनसे डाटा हिसाबै बेवहाय दङ। नोंथांमोना बेवहाय गोबां लिरबिदां लिरनो थाखायबो बेनिफ्राय माखासे डाटाफोरखौ कालेक्ट खालामना लांनो हागोन। स' बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि नैबे देबोरगावआव 50 बिगानि सायाव गोसारनानै थानाय बे बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय। स' नोंथांमोना सम आरो खाबु लाना बेसिम बेरायनो फै। बेवहाय जोंनि हारिनि हारि अनफावरि अबथिरा मुंख्लं जालांनाय बिथांमोननि गासै डाटाया बेवहाय नोंथांमोना मोनफुंनो हागोन। जा बिथांमोना हमनानै ला बर' मेजर लानानै फरायगासिनो दं डिग्रियाव, बिथांमोनाव गोबां गोनांथि जानाय डाटाफोरखौ बेसिमनिफ्राय लांफिननो हागोन। लोगोसे जा बिथांमोना थेसिस माबा मोनसे रिसार्च स्कलार्स पार्सन, बिथांमोनाबो बेवहाय बर' हारिनि जा मार्टियार्स बिथांमोननि माखासे डाटाखौ मोनफुंनो हागोन। स' आं फैयै फैयै बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रिनि जोबथा बाहागोसिम सफैबाय। गासै 50 बिगायाव गोसारनानै थानाय बे गासै एरियाया मार्टियार्स सेमेट्रिजों लोगोसे बेवहाय माखासे बेरायग्लांनानै नायदिंनो हानाय सुबिदानि थाखाय बेवहाय पार्क फेसिलिटि खालामना होदों। स' मिथिंगायारि नुथाय, मानो होनब्ला बेवहाय जोंनि जा मुंख्लं बिथांमोना दङ, बिथांमोननि
गासै डाटाफ्रा बेवहाय गोसारनानै दङ। लोगोसे बे जोबथा बाहागोआव बेबायदि आर्टिफिशियेल मोनसे मा होनगोन बेखौ सुइमिं पुल बा फख्रि बेवहाय खालामना दोननाय जादों गासै नायगिरि बा दावबायारि बिथांमोननि गोसोखौ बोहोनो थाखाय। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, बेखिनियानोमोन देबोरगावआव नांजाबनानै थानाय नैबे बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्ट्रिनि नुथाया। बेवहाय गासै 1605 मार्टियार्स बिथांमोननि टम्बा बेवहाय दङ। लोगोसे गासै 10टा ब्रन्जनि बेवहाय मुंख्लं बिथांमोननि मुसुखा दङ। बेवहाय फारियै हेलेना बसुमतारी, सुजित नार्जारी, लोगोसे बर'नि आगोमा बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, लोगोसे बेबायदिनो माखासे मुंख्लं बिथांमोननि बेवहाय मुसुखाया दङ। गासै 10टा मुसुखा। लोगोसे गोबां आर्टिकेल्सफ्राव नोंथांमोना फरायनो मोन्दोंमोन। बेवहाय रं डाटा पाब्लिकेसन खालामना दोनदों। बेवहाय बिथांमोना बुंदों गासै 11टा बेवहाय ब्रन्जनि मुसुखाफ्रा स्टेटुआ दं होनना। नाथाय आं नुनो मोन्दों बेवहाय गासै 10टाल' मुसुखाफ्रा दङ। लोगोसे गासै मार्टियार्स बिथांमोननि फिसा फिसा टम्बा बेवहाय दङ। स' जा बिथांमोना नैबे जायगाखौ साब सिखोनै लाखिनानै दोनदों बिथांमोननि थाखाय आं जोबोर थेंकफुल होनो, मानो होनब्ला बेबायदि नुथायखौ खालामनानै दोननायनि थाखाय। लोगोसे थारैनो बेवहाय गोबां जोंनि मुंख्लं बिथांमोना बेवहाय संरैखा जानानै दङ। जा बिथांमोननि मुंख्लं फारिलाइयाव मुङा गोलैदों बिथांमोननि बेवहाय टम्बफ्रा दङ। स' बेयो जोंनि थाखाय मोनसे डाटा बा मोनसे मिउजियाम बायदि बुंनांगोन। मानो होनब्ला गोबाङानो जोंनि बेबायदि बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जानाय बिथांमोननि मुं फारिलाइफोरखौ मिन्थिजोबा। अब्लाबो बेवहाय गासै बिथांमोननि मुं फारिलाइया दंजोबो। स' बेयो थारैनो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मिउजियाम बुंनांगोन। स' नोंथांमोना बे जायगासिम बेरायनो फै। बेयो क'क्राझार थांलाय फैलाय मेन लामा कारिगावनिफ्राय हाबबोनानै देबोरगावनि साखाथियाव नांजाबनानै दङ। लोगोसे बेनि साखाथियावनो नांजाबनानै दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया। स' दिनैनि बे ब्लग भिडिअ'आव आं नोंथांमोननो दिन्थिबाय बड'लेण्ड मार्टियार्स टम्बनि नुथायखौ। सम आरो खाबु लाना नोंथांमोनखौ बे जायगासिम बेरायफैनो खावलायनाय थाबाय। लोगोसे जाखिनि डाटाखौ आं बुंदों बे डाटाफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला निमाहा होगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। बेबायदिनो माखासे गोदान जायगाफोरखौ नोंथांमोननो महिलारि वाइड एंगल चेनेलनि जोहै दिन्थिलांबाय थागोन। बेनि थाखायनो महिलारि वाइड एंगल चेनेलखौ नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलाव जा बिथांमोना गोदान बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो खावलायनाय थाबाय। लोगोसे भिडिअ'आ जुदि नोंथांमोननि थाखाय इनफर्मेटिभ बा हेल्पफुल जादोंब्ला नोंथांमोननि सुबुरुन्थिखौ बा नोंथांमोननि मोन्दांथिखौ कमेन्टनि जोहै बुंहर। लोगोसे नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जादोंब्ला मोनसे लाइक होयोब्ला बेबायदिनो भिडिअ खालामनो थाखाय गोसोआव बोलो फैखाङो। थ' नोंथांमोना भिडिअ'आव लाइक होनो हागोन, कमेन्टआव बुंहरनो हागोन। आरो जा बिथांमोना आंजों कमेन्टनि जोहै फोनांजाबनानै थायो बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। स' क'क्राझारनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिनाय नैबे देबोरगावनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्ट्रिनि ब्लग भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबनो लाबाय। बिदिब्ला गुबुन मोनसे गोदान ब्लग भिडिअ'आव थाबैनो लोगो मोननायनि आसाथिजों दिनैनि बे ब्लग भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।